बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारनि राजखान्थि केरियार 2003 मायथाइनिफ्राय दिनैसिम बीटीसीआव सोर सीएम जानो मोनखो? खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो जन बाग्लारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनोबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दानिया फैदो आबुं बिजिरथियाव। 2003 मायथाइयाव बीएलटी भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे बर' गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो दानि समायना रमायना बीटीसीखौ सोरजिनाय जादोंमोन। बेनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया बीएलटी आबुङै बर' लिबारेशन टाइगारनि दैदेनगिरिमोन। बड' एकर्डनि उनाव बे आफादखौ सिमफायनाय जादों आरो फोरजाखुंथाय राजखान्थियाव बिथाङा जोगदान होदोंमोन। 2003 मायथाइयाव गावखुंथाय सोरखारा बीटीसीआव जागायदोंमोन। बे गौथुमाव गासै 46 सोद्रोमाफोर दङ। बेनिनो सा 40आ बिसायख'थि जानाय आरो सा 6आ सायख'जानाय एमसिएलएफोर एबा सोद्रोमाफोर। 2003 मायथाइनिफ्राय 2005 मायथाइसिम बीटीसीआव इन्टारिम सोरखार सोलिदोंमोन। बीएलटीनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौनो सीईएम हिसाबै थिसननाय जादोंमोन। बेवहाय इन्टारिमनि ओंथिया जाबाय अरायथा नङै सोरखार। जेब्लासिम बिसायख'थिया जाया बै समहालागै सोलिबाय थाथ'नाय मोनसे सोरखार। बे समखिनियाव बीटीसीनि सीईएमखौ एपइन्टमेन्टसो होनाय जादोंमोन, बिसायख'थिनाय जायाखैमोन। सिक्स शेड्यूलनि खान्थि बायदियै सिक्स शेड्यूल ओनसोलनि खुंगिरिखौ आसामनि रायजो बेंगिरियासो एपइन्टमेन्ट होनो हायो। बिथांखौबो गभर्नरानो सीईएम हिसाबै एपइन्टमेन्ट होदोंमोन। जिहेतु सरकार दानो फोरजाखुंथाय हादोराव राजखान्थि दोलोनि गोनांथि जायो, बेनिखायनो हाग्रामा महिलारिया 2005 मायथाइयाव बीपीएफ थामहिनबा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट राजखान्थि दोलोखौ जोनोम होदोंमोन। 2005 मायथाइयावसो बीटीसीआव गिबि खेब बिसायख'थि जादों। बे बिसायख'थियाव बीपीएफआ गासै 40 मासियावनो 31 मासि देरहासारनो हादों आरो सरकार दानो हादों। दोलोआ हाग्रामा महिलारिखौ सीईएम थामहिनबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'यो। बे आबुं 5 बोसोर खुंथाय समा जोबखांनायनि उनाव फिन खेबसेबाव 2010 मायथाइनि बिसायख'थियावबो 40 मासिनि गेजेरावनो 31 मासि देरहासारनो हादों आरो फिन खेबसे बीपीएफनि सरकार बीटीसीआव फैबावदों। बे खेबावबो दोलोआ हाग्रामा महिलारिखौनो सीईएम थामहिनबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'यो। बे आबुं 5 बोसोर बारलांनायनि उनाव फिन खान्थि बायदियै 2015 मायथाइयाव बिसायख'थि जाबावनायसै। बे खेबनि बिसायख'थियाव बीपीएफआ गासै 40 मासिनि 20 मासियावल' देरहासार जानो हानायसै, जायनि जाहोनाव बीजेपी आरो गुबुन गुबुन इन्डिपेन्डेन्ट दोलोनि थामहिनबा निर्दलीय दोलोनि मदद लानानैसो बे खेबाव बीपीएफआ सरकार दानो हानायसै। फिन खेबसेबाव थामथि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिखौनो बीटीसीनि चिफ हिसाबै दोलोआ सायख'फिनो। बे समखिनियाव पीसीडीआर आबुङै पिपल्स क'अर्डिनेशन फर डेम'क्रेटिक राइट्स राजखान्थि हान्जाया बेरेखा दोलो हिसाबै बिफाव लादों बीटीसीएलएआव। खान्थि बायदियै 2020 मायथाइयाव ब्रैथि बीटीसीएलएनि बिसायख'थि जानायसै। बे बिसायख'थियाव बीपीएफआ सिंगल लार्जेस्ट मासि मोनदोंमोनब्लाबो सरकार दानो हायाखैसै। बे खेबाव यूपीपीएल, बीजेपी, जीएसपी लोगो नांनानै लोगो सरकार दानायसै आरो यूपीपीएलनि आफादगिरि प्रमद बर'खौ बीटीसीनि चिफ हिसाबै एनडीएआ सायख'यो। गुबुन फारसेथिं बे समगान्थियाव बीपीएफआ बेरेखा दोलोनि बिफाव फालिनो गोनां जानायसै। बे आबुं मावसमा जोबनायनि उनाव खान्थि बायदियै 2025 मायथाइयाव बीटीसीएलएनि 5थि बिसायख'थिखौ खुंनाय जायो आरो बे बिसायख'थियाव बीपीएफआ गासै 28 मासि लानानै देरहासार जानो हायो। बे खेबावबो दोलोआ हाग्रामा महिलारिखौनो बीटीसीनि चिफ हिसाबै सायख'यो। इन्टारिम समखिनिखौ लायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिम 5थि खेब बीटीसीनि सीएम जानो हादों। दिनैनि थासारिखौ बिजिरोब्ला फैबाय थानाय समखिनियावबो बीपीएफआनो देरहासार जानानै बीटीसीखौ दैदेनलांबाय थागोन बायदि नुहुरो। दिनैनि बिजिरथिया एसेनोसै। गोजोन्थों।